Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय गोदान टपिकनि सायाव। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर भिडिअआथ' भुमिका आरो आदा जेम्सनि सायाव जागोन। ओमफ्राय भुमिकायाहाय लाइभआव फैनानै सोरबा सासे मानसिया कमेन्ट खालामदोंमोन। ओमफ्राय बेयाव आदा जेम्सखौ बोरायराय आं लाया होनना बुंदोंमोन। ओमफ्राय बिनि क्लिपखौबो आं नोंथांमोन देखायगोन। ओमफ्राय आदा जेम्स बे जा दा रेप संजों रिप्लाय होदों बिनि क्लिपखौबो आं देखायगोन। ओमफ्राय नोंथांमोना बे क्लिपखौ नायग्रोना लादो। नायनानै लानानै माबादि जादों आदा जेम्सनि रेप संजों रिप्लाय होनाया नोंथांमोनाव कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम। बिदिबा नायलांदो लोगोफोर। आदा जेम्सखौ फसायदोंबालाय नांगौ आब'। आंनो नाङा एफा बोरायरायनो। बेनिफ्राय आं दा बारा जेबो बुंला, रेप संखौ स्टार्ट खालामसै। सोर जाखो बबेनि जाखो जेम्सखौ बोराय बुंनाया आं बोरायबाय सानजानिसो जाखो ना सोनाबानिसो जाखो सिख्लासो जाखो ना हाबा जाखोन्दासो जाखो अय सिख्ला जोंनि बर' हिनजावफोर बायदि बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव माइ गायनो ओंखारब्ला खोथिया फुनो ओंखारब्ला साननायावनो मोखाङाव नानेखा बाजोबगोन बिमा बिफानि सायाव न' सिङाव साया सिङाव थानानै मोनजागोन खोमा आराम जेब्ला बर' हिनजावफोर बायदि बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव खामानि मावनानै न'खर दानांगोन न'खर सालायनांगोन गावनि गथ' गथायखौ नायनांगोन अब्लानिया बुजि मोनगोन अय सिख्ला बबेनि जाखो नोंलाय सोनाबानिसो जाखो ना सानजाहानिसो जाखो खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।